मा गद्रेजफोर थाला मारिबाय मारिखोबा माथो बिलाय माथो साबि फैसालाय गासिबो मारिबाय जाबाय जाबाय ओइ फैद' माबार थांगौ एसे गोबावब्राव फैद' माबार फैद' फैबाय ना माथो जाखो मा जालायखो मानो बुसबाय थाखो सानासो मोनालांसै मा गद्रेजफोर थाला मारिबाय मारिखोबा माथो बिलाय माथो साबि फैसालाय गासिबो मारिबाय दरजाफ्रालाय मारिजोब्बाय गासिबो दखाना मारिबाय फायखानालाय मारिजोब्बाय दे मालाय जाबाय थौदो औ ओइ रायजोफोर लांसै बोराय बुरै खारनो मालाया गोजां बोथोराव खारो जोंहा गोलोम बोथोरावसो खारोना माथो माबायदि जायो जे बेलदां बेलदि जालांबाय लुथु जाजोब्बाय नंखायनो एसे खारनोसैबो थाबायसैबो जा हायो नायदो थौदो माबार थौ मोनागोन दा Uh-oh. जायो नामाब्रा थ'थ'बाय मा जाखो मा एक नाम्बार जाखो मा एक नाम्बार मा होनदों मा बुस्थुलै है मानसि गोनाङाव लामा गेजेराव जौबाय फैया फैलायखौ सानसे फैया खादोंमोन आं लामा बिदि दा दसे नाफैदो बारा गोजान थांला रायखांदावना होबाय दाना आंहासो जाला मा Uh-oh. मालाय हौवा मानसि ओरै हौवा मानसिफोरना जेबो प्रब्लेम गैयाना हिनजाव मानसिया जायाथ' बिदि मिथिबाय हौवा मानसिफोरा हाग'गोरा हिनजाव मानसिया लामाफ्राव मानसि फैलायबाय थायोना नंखायनो बिदियाव खालामजाया आंना जाबाय हौवा मानसिफोरा जेबो जाया नै जोंना गामिना फख्रिया गिदिरथारलै मालाबा जोंहा सानैजों बोराय बुरै सानैसो फैगोन दे मिथिबाय सानैसो फैनांगौ मालाबा सानस्रिया मा खारनो फैनाया माबा माबि होनलाबायो सानस्रिलाबायनांगौ जाखो मा नांनायनि माबाथ' गरमफ्राव खारनो फैनाया फुख्रि नायबाय थानोसै नामा र'लै नों आंनावसो मोनगोन नों दालाय बायलांबायलै बेखौ सिनायगोनलै बिसोर आं खारनो हालाहाय आरे खारनो हाला सिखारथ' थांला खारलाथ' थाबायलांसै मानसिनि खि बिदि खारहोबायोहाय आं दिनैनिफ्राय फैखाथारलाहाय आं फैया Uh-oh. आं संगोन थौ आं संगोन थौ बोरो थौ आं संगोन नों संनाङा जिजों सुगोन आं दे थांजेननाय नालाय बिदिनो जाबाय दे गाबोननिफ्राय खारनाङा थाबायगोन गाबोननिफ्राय आरो गाबोनसो होनबावदों थाङा माथो आं थांला आखाइ आथिं साजोब्बाय आंहा दे जारलालै बिसोर दे जाथ'नोसै होमबालाय थांला खालामबावनो थाङाब्ला थांलासै